गल' इमान जौमारबाय नोङो आरो खिन्थु मानसिया हेंसाम जाबाय दे नोङो साबि खिन्थु रावखौबो गोसोथोनो मोना नोङो दानो सिख्लाफोरा खम नोंखौ गोसोथोखुमायोना सोरबा सोरबि खम नोङो क्लासना सोरनिबा न' औ आनै आंखौ सिख्लाफोरा गोसोथोनो नागिरमारो नाथाय आंनो दानो नांथ'वा खोमा बुसिगोन मिथिबाय नों जुदि दा बायसायाव गोसोथोनो लायोबा खोमा बुसिगोन मोजाङै फराय दाथ' जेबो टेनसनबो गैला गेबगां आदायाबो मोजां जाबाय रायलाबो अनोसो दा लोंलाबो मालाय दा नोंनिसो फाला नों मोजां जाना दिन्थिग'ल' मेट्रिकखौ खिन्थु एबार मोजाङै होनांगोन नोङो नाजानायाथ' नाजादों र' आनै मोनथिया माबा जायो मोनथिया नङा नोङो डिक्टेसन लाखिनांगोन डिक्टेसना मा बुङो माबा डिक्टेसन स्टार बेफोरबायदि लाखिनांगोन नोङो आरो मा दंबावो मोनसे स्टेन डिक्टेसन लाखिनो हायाबाबो नोङो स्टेन लाखि स्टेन बापरे नायनि र' डिक्टेसनखौनो लाखिनो नाजानांगोन नाम लाखिनांगोन नोङो गायदे बिमानैनि आनै नोङो मेट्रिकआव बेसेसो मार्क मोननायमोन आं खिन्थायालाय आं लाजियो आङो मेट्रिक होदोंना होआखै बेखौसो मोनथिबावो सोरबा सोरबि बेयो आंनि सिक्रेट फरायनायनि बागै आं रायज्लायखाया गुबुननिखौ रायज्लायगोन नाथाय आंनि बागैबा रायज्लायखाया आङो बेलेग टपिकआव थांखागोन आंनिखौ बाद हो नों खिन्थु मोजाङै माबानांगोन दै लोगोफोर फिसालानि लोगोजोंनो लाइन मारिबाय पार्ट 39खौ हगारबाय नोंथांमोना नायबायना नायाखै गोबाङानो नायबायबो आरो गोबाङानो नायाखैबो आरो ना जायबा नायाखै जायनियावबा नटिफिकेसन थाङाखै नोंथांमोना लिंक माबा आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों नोंथांमोना थांनानै नायहैयो आरो ना जायबा नायनो गोसो आरो गोसो गैयिफोरखौथ' मा बुंबावनो नायाबाबो जेबो नङा आरो ना माने जायबा नायनो गोसो नायहैयो आरो ना मा बुङो गल' नाथाय गोबाङानो नायनो होननाबो नेबाय थायो नाथाय थाङा आरो ना भिडिअ'आसो मा जाखो दा माबा अम्बिकाया मा खौरांबा बिमायाबो थैबाय आंबो खबर लाथाराखै मानसिखौ गायदे अम्बिके नोंनि आयुआ गोलाव जागोन दासो नोंनि नाम लादोंमोन ओमफ्राय नोङो हाजिरानो जाबाय माथो मा खौरां अम्बिके मोजां नङा गायदे आंनि खौराङा आं हारसिं थाङोनो स्कुला बेनिखायनो नोंसानाव फैदों आङो जमुना आब'खौसो लोगो मोननांगौमोन जोबोद गोसोखांदों आं आइ थैनायखाय नोंखौबो मा होनना बुंबावनो आगोल नोङो लोगो हमनांगौ आगोल नोंखौ एथ' केयार खालामोमोन नों सिया खालामनानै दासो अम्बिके आब'खौ गोसोखांदों होनबा जागोन आरो बेनोथ' गायदे आंनियानो गोरोन्थि आइयाबो थैलांबाय आं दा सोरजों थागोन बयफ्रेन्डआबो आंखौ धोखा होबाय आं दा मा जागोन हाबा जानो गोनांथारमोन आंहा खारसनहैनोसो गोनांमोन नाथाय बेयावनो बे पापिया गुबुननि सिख्ला लाना खारबाय मा जाबावनो गायदे बेनिखायनो नोंसानावनो फैबाय दे आरो दे बारा टेनसन खालामनाङा जि जायो उनाव नुसिगोन खान्थालफोरखौनो जाना होनसै फै खान्थाल गोमोन दङ ग्लब ग्लब बनानै दोननि फै खान्थाल गोथांसो जागौमोन आङो खान्थाल गोमोन ना थाइजौ गोथांसो जानो लुबैदों आं मिथिगौ ना जोंनाव दोङो फै जोंहा हानैनि बोरै मोनखो बेंगलराव फैनानै मोजाङानो रुमफोराबो जोबोद मोजांथार नाथाय फैखालिसो बिराद खर' सादोंमोन आरोना ओमफ्राय मोनफैनानै एसे मोजां मोनबाय रामोनदा आंखौ खिनो सोंखारजोब्बाय खिनो थांनि र' दे थां मेथाइफोरखौ जासिना लानानै लैथोश्री नोंखौ आं मालाबानिफ्रायनो लाबोनो नागिरबाय थायोमोन नाथाय नोंसो फैयामोन नों आइनि थाखायनो फैयामोन मानो होनबा नों आइखौ जोबोद अनोमोन नाथाय आइयासो मानो बेफोरबायदि थाय आं बुजिखौनो मोना हेलौ सोरो आङो रामोनदा हंला आदै नामा औ रामोनदा ओमफ्राय सहैबायबा नोंसोरो ओमफ्राय मामोन आदै मायबाफोर खामानि बा मायबाफोर बुंनो गोनां दंमोन नामा बुंनो गोनां माने दङमोन थर' बुंनो गोनां बाथ्रा मा बाथ्रा माबा बिहामजोआ नोंजों थांबाय न' औ फैबाय माबालै रामोनदा आदै लैथोश्री बिहामजोआ आंखौसो गोसोथोयोमोन हंला आदै बेफोरखौ मा बुंलाबायदों नोङो जानला मानला बुंनाङा मिथिगौ ना मानसिफोरानो थिग नङा नोंसोरो नंमारगौबो आं माने हमना मोनखादोंआनो नों होनना मोनथिनाय मोनबा आं फनखौनो रिसिभ खालामामोन मिथिगौ ना नोंखौ गिदिर होनानै आङो रिसपेक्ट खालामो सनमान खालामो मिथिबाय जानला मानला नंखाय बाथ्राफोरखौ बिदि आंनो एरना होबाय थानाङा ओजों गामियाव थानायावबो एरना होयोमोन दा नै आंजों फैनायावबो एरना होबाय मा नोंसोरो फाग्ला जादों नामा सैमा फाग्ला एवदों नामा नोंसोरखौ आरै आंलाय मानो ओरैनो बुंलाबायनो आं नंखाय बुङाथ' नोंनिया हिनजावा आंखौ गोसोथोथारो आंबो गोसोथोयोमोनथ' जों सानैबो खुदुमलायखांबायानो खमसे खम 8 बार नामा जाबाय हंला आदै लाजिया नोङो सासे बोराय मानसि जानानै आरोथ' लैथोश्रीया नोंनि बिहामजोसो जायो सोमोन्दोआव मा मानसिलै नोङो मा मानसै आंखौनो रायबाय था नोङो आंखौनो नोंनि हिनजावखौ राया होमबा
नोंनि हिन्जावा आंखौ गोसोथोथारोमोनलै सयथिनोबो कसम बिदिनो बियो मोसौ दै दौनो थाङोना बेयावनो जोंफोर रावबो गैयाबा सिरि सिरि खुदुमलायोमोन मिथिगौना रामोनदा आदै आं गोसोथोआमोनथ' बेखौ बेनो आंखौ ब्रा ब्रा गोसोथोबाय नालाय बेनिखायनो आंबो थोबाय आंहाबो हिन्जाव गैया नालाय ओमफ्राय बिदिनो सानैबो सान्स मोनबानो खुदुमलायोमोन आरोना खमसे खम 8 बारसो जाखादों बारासो जादों खोमा आंखौ खाथियाव थानाय मोनबा आङो खुदै गाग्ला जोबगौमोन मिथिगौ ना हंला बोराय साला हिन्जाव मोननो रोङि दांजुवा बालन्दा लाजिया नोङो गामिनि मानसि जालायनानै आरो बिहामजोसो जायो सोमोन्दोआव नोंनि लाजिया नोंनो गाज्रि नोजोर होदोंमोन मिथिबाय आंनि हिन्जावा नोंखौ मालाबाबो गोसोथोनो हाया इसोरा जुदि बुंफैयोना हंला बोरायखौ गोसोथोयो नोंनि हिन्जावा बा बिजों खुदुमदों होनना बुंफैबाबो आं फोथाया मिथिबाय इसोरा बुंबाबो नोंलाय सासे मानसिसो मोनथिया आङो नोंसोरहा आंजों मा सुथुर दङ थेवब्लाबो मोनसे खोथा गोसोआव लाखि नोंसोर हाजारखि आंखौ एरना होआ मानो थेवब्लाबो आं लैथोस्रिखौ आं फोथायो र' नोंसोरखौ एबार गामियाव थांबा सासे सासे नायना लागोन आङो दान साला महाब्बायसि मानसिलै बिसोरो मा सुथुर दङ आंजों न'नि मानसियानो जुदि बेफोरबायदिबा आंनि बिमायानो बिसोरलाय आरो मा रामोनदा मा जादों मानो एसेबां गाख्रबदों नो सोरखौ एसेबां रागा जोंदों माबा आं खिन्थायालै बियो टेनसनसो जागोन जेबो नङा लैथोस्रि माबा जेबो नङा माने बै सासे लोगोखौ रायहरदोंलै आं माने आंनो फैसा धार हरनो दङ ना होगोन होननानै हरनायानो थायाखै बेखौनो रायहरदोंमोन आं बा एसेबां रागा दं नोंनियावबो औ दङथ' र' मानोथ' मा बेफोरबायदि दे बांद्राय रागा जोंनाङा दायो खिन्थु बेरायनो थांगोन दे आंखौ बेरायनो लांनांगोन टाउनाव जागोन दे सना लांगोन औ दोखो बेरायनांगोन जायगाफोरखौ दोखो गिदिंनांगोन जागोन दे गाबोनथ' आरो आंना बन्द'खाना दिनैबो थांगोन गाबोनबो थांगोन बेरायनो औ जागोन दे मा नोम्फा खर'नि फोथाया बेलाय नुदोंना बाजै नोंसालाया एकदम फाग्ला दिवानाथारलै नोंनि बिहामजो हाजार गाज्रिबाबो बेखौनो बियो बजबना लागोन माने रामोनदा एक नाम्बार जाम्बालै बाजै एक नाम्बार जाम्बा नंमारगौबोहाय मानसि जाम्बा मा जागोन दा हंला मा जागोन आंनो बे बिहामजोखौ नांथारामोनहाय नोंबो साला लांना लानो हायासै दा लांगारगारबायसोना रामोनदाया दा नोङो एरना होबाबो जेबोखौनो फोथायाबा गुबुन लामा लानांसिगोनलै आं एकदम अजाफोरनाव थांनानै ओरैबायदि मुलि खालामगोन बेखौ 1 मिनिटावनो खारनाय जोंहानि न'निफ्राय बिदि खालामलै बाजै बिदि खालाम होमबानि आं मोनलांगोन खोमा नङा बे रामोनदा जाम्बाया नोङो इमान बुंबाय आङो गोसोथोयोमोन बिबो गोसोथोयोमोन खुदुमदोंबो होननानै थेवब्लाबो मानो फोथाया एसेबाबो फोथायनांगौना अबावलाय फोथायबावनोलै बाजै इसोरा बुंफैबाबो मालाय फोथायानो माथो दाबायसेयाव इसोरा लैथोस्रिया गाज्रि हंलाखौ खुदुमदों हंलाखौ गोसोथोदों होनबाबो बियो फोथायानो जाम्बिलाय बाजै ओइ बालर आं ओरैबायदि रागा जोंबाय दे बाजै माथो खालामबावनो आरो नोंसालायानो दा बेखौ नागारनो हालाबा माबा हायना मुलिफोरसो लादों खोमाहाय लैथोस्रिया बेनिखायनो रामोनदाया इसेबो माने हाजार लागायना होबाबो माबा बिनि खोथाखौल' लायो रावनिबो खोथाखौनो लाया मानिया फुरा हायना मुलिखौनो लामारदों बियो नङाबाबो मुलिफोर दौदों बियो नङादांलै नोंसानि रामोनदाया एसे जाम्बा बायसियानो आं मोनथिया नामा आंनिसो फिसाला बियो नोंनि फिसाला नामा आं मोनथिया नामा आंनि फिसालाया बेसेदि अनोमोन आंखौ नाथाय बे दायनिखौ मोननाय लोगो लोगोनो आंखौ सेया जाबाय गासिबो खोथायानो बिनियाल' जायो आंनिया जाया जेबो जाया बिमानिया जेबो जाया माथो बुंबावनो आरो बाजै मोजां अजा नागिरलै हंला मोजां अजानाव थांसै आङो बे रामोनदाया सै खालामनो हाबा खेबसे बेफोरबायदि दा मुलि थाबासो खाथिगोन ना खाथियाबा आंनिया हले खाथिथारालै आरो बेखौनो बुंबावदों नोंनिया खाथियाबानो आंनिया खाथिनाय नङा नामा मोजां अजा नागिर होनदोंना बेनिखायनो नोंबा सोर नगथा अजाफोरनियाव थांलाबायदों जिखि जाया नोंनि बिहामजोखौ नांथारगौमोनलै आङो बाजै मोननाय नंलादां आं नों मोनगोन ना मोना बेखौ मोनथिया जिखि जाया आङो रामोनदानिफ्राय गोजानाव खालामथारगोन रामोनदाखौ सै खालामगोन आङो 1% सै माथो दाउज्ला खासिबो दंलै मानि दाउआनो दाउ माथो खावनो फैनांगोनलै लक'खौ लोगो लानानै साला रावबो गैयाबो बुरियाल' हारसिं हराव फैनांगोन र' बिहामजोखौथ' मोनासैयानो दाउफोरखौनो खावना लांजोबगोन रखर दे होमबा बाजै माथो खालामबावनो थांसै आंहाबो दे थां अजा नागिर दे अजा मोजां खारहा अजा दे बाजै नागिरगोन दे आं रामोनदा साला पापि आरो बे लैथोस्रि माननाय माइ बैथालिया हौवाखौ जादु खालामना लादों बियो कुकुरनिया
फुइमा बांग्रिया नायबाय था नोंखौ जुदि आं होखानो हायाबा आंनि नामाबो दाबोरि बर' नङा। लैथोसेया मानो मैया थांनांगौ देनाय आङो नुवासैना नायनो लुबैदोंमोन आङो। बेनिखायनोथ' आं नोंखौ मैयानो लिंदोंमोन बिफा नोंलाय माथो दिनैसो फैबाय। मैया सम गैयामोन सम गैया माने सम दङमोन मैया माबा बोरैबा मोनदोंमोनलै आङो। थांबाय मालाय बिजामादैया लांबाय अबावलाय मोनबाय थानो फिसा हिनजाव अबावलाय मोनबावनो। दे जियानो जाया मानो मोजाङानो जाबाय दे लांबायबा गामियाव बेसेबा खस्थ'सो जाना दंमोन खोमा। बेनोथ'। दिनै खिन्थामानिसै आङो बिबारिखौ जुलि खालामसै होननानै आफाबो फैखादों। आयै आफा आङो मोनसे खोथा बुंनो सानदोंमोन। मा खोथाहाय बुं आबा। माबा आयै आङो हाबा खालामनो सानबाय। मा आबा नोङो हाबा खालामसै? दे आबा नोंहाबो बैसो जाबाय बेसेथ' आरो बेफोरबायदि थाबाय थानो मोजाङानो जाबाय दे आबा। देमलायखौनो लाबोनोसै ना आबा नोङो हो? माबा आयै आं देमलायखौ लाबोआ आङो माबा गुबुनखौसो लाबोगोन गुबुनखौसो जुलि खालामगोन आं आयै। मायो गुबुनखौ? दे नोङो जायखौ खालामनो गोसो खालामबानो जाबाय जिखिजाया हाबाखौल' खालामदो आबा। ओमफ्राय सोरखौ हाबा खालामनो नागिरदों नों आबा सोरखौ मोजां मोनखो अबेनि? आयै गुबुन रावबो नङा आं बिबारिखौनो जुलि खालामसै। फोजोंसार फाग्ला जाबाय नामा नोङो? बेफोरखौ मा बुंदों नोङो फोजोंसार हा? बिबारियानोथ' फिसाजोआनो दंखायो बेसेबा गिदिर बेलाय हाबा जाखोन्दासो। मोना नोङो बिबारिखौ हाबा खालामनो मोना दे फोजोंसार। लाजिया नोङो सासे सेंग्रा मानसि जानानै बुरि हिनजाव हाबा खालामनो? बैसोआ समान जाखो मा जाखो बैसोआ उन्दै जाखो मा जाखो नाथाय बिथ' हाबा जाखांनाय ना फिसाजोबो दङ सिख्लायानो जासिगोन। लाजिया नोङो फोजोंसार हा? देंग्लायखौनोथ' लाबबानो जायो देंग्लायनो नुनायावबो मोजां खामानियावबो मोजां रावखौबो गोसथोआ आखल आखु गासिबो मोजां गोजा। नों बेखौ लाबोनो गारै नोङो बे बिबारि बुरिखौ लाबोनो नागिरदों? आयै आंखौ निमाहा हो आलाय सिलाय जाना दङ बिबारिया बेसेबा बेनिखायनो आं बेखौ हाबा खालामनो सानदों आयै आंखौ हाबा खालामनो हो। जुदि नोंसोर आंखौ हाबा खालामनो होआ ना आं सुसाइद खालामगोन। औ आयै आफा नोंसोर जुदि आंखौ बिबारिखौ हाबा खालामनो होआबा आं थैगोन आं गावनि जिउखौ फोजोबना लागोन। फोजोंसार आदा नों बेफोरखौ मा बुंदों? नोंहा बे बुहुमाव रावबो सिख्लाखौनो मोनासै ना मायो? मोनदोंबाबो आंनो गुबुनखौ नाङा गांजेमा गोसोम रानि आङो जुलि खालामगोनबा खालि बिबारिखौसो खालामगोन अननानै आंखौ रावबो बादा होनाङा। आङो बिबारिखौ लाबोबायानो आं बिबारिखौ रुमाव दोनबाय बयबो मोनथिबाय आंदि बिबारिखौ हाबा खालामसिगोन होननानै अननानै नोंसोर आंखौ बादा होबाय थानांला। बे जिउआव आं हाबा खालामगोनबा बिबारिखौल' खालामगोन बेनि अनगा आं रावखौबो हाबा खालामला। आंखौ बादा होनाङा रावबो आं थैगोन। बुं नोंसोरो आंनि थैनायखौ लुबैयो ना बिबारिखौ हाबा खालामनायखौ लुबैयो? बुं आयै बुं आफा जुदि नोंसोरो बिबारिखौ जुलि खालामनो होआबा आं थारैनो आं गावनि जिउखौ फोजोबना लागोन। बुंदो आयै मा सिरि सिरि थाबाय थाखो? आंनि थैनायखौ लुबैयो ना बिबारिखौ हाबा खालामनायखौ लुबैयो? बुं दिनैनो डिसाइड खालाम। आं जेबो बुंला जाय जेरै गोसो बेखौनो खालामबानो जाबाय आंनियाव जेबो सोंनांला रावबो। थां नों जुदि जुलि खालामनो गोसोबा थां खालामबाय थां गावबा गाव जिउ आं जेबो बुंला रावखौबो जेबो बुंला आङो। आयै आंनि खुसिया बेनो गुबुना जि सानो सानबाय थाथों नाथाय आं जेबो साना बेफोरखौ। आं बिबारिखौ जुलि खालामगोन आयै बिबारिया बेसेबा आलाय सिलाय जाना दङ आरो आयै बिबारिया गाज्रि नङाथ' जोबोद मोजां। बिनिया हौवायाबो बेखौसो धोखा होनानै थांदों नाथाय बेथ' धोखा होआखैना रावखौबो। आं मोनथिगौ नोंसोरो मालाबाबो गनायना लानो हानाय नङा होननानै बिनिखायनो आं बेखौ रुम भारायाव दोनगोन आयै बेयाव लाबोआ दे। जोंफोरो मन्दिराव हाबा जागोन आयै बारा दिन गैला आयै साननै सानथामनि उनावनो हाबा जासिगोन जोंफोरो। अननानै नोंसोरो आंखौ बादा होनांला। आङो नोंसोरनियाव आखाइ खबज'नानै बुंदों आंखौ जेबो बादा सादा होनांला। बिफा बेफोरखौ मा नुखो बेफोरखौ मा खोनाखो आङो? सासे बुरै हिनजावखौसो बियो हाबा खालामसिगोन। आं मालाबाबो गनायना लानो हानाय नङालै बिफा। माथो बुंबावनो दा बिमा हाबा खालामनो होआबाबो नै गावनि जिउखौनो फोजोबना लागोननो बिदियाव आरो मा खालामबावनो हानो दे जोंफोरो। थाथो दे गावहा बेयावनो खुसि दङबालाय लाथोंसै गावबा गाव जिउ जाय जि खालामो खालामबाय थाथोंसै।
जों बिमा बिफा नङा ना मायो बे फोजोंसार आदाया बिबारि बुरिखौसो जुलि खालामसिगोन आरो आंसो फोजोंसार आदाखौ बेसेबां मोथो मोजां मोनोमोन नाथाय बियो बिबारिखौसो जुलि खालामसिगोन आंहा मा जाबावनांगौ जाखो आङो सोरखौ लानानै सिमां सुजुनो दा बिबारि सालागुन्दि नों थैबाबो जायो गैला गांजेमा गोसोमरानि नोंहा रावबो गैला बे जिउआव नोंहा बे खाफालाव हौवायानो लिरनाय गैया नोंहा बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो गसंनो हाबाय आङो मोजांबाबो गाज्रिबाबो सनसुबिदानो आंखौ गोबां नायबोबाय एक्सिडेन्ट जानायनिफ्रायनो नंगौ आं बेखौ मोजां मोना दासिमबो हौवा होननानैनो सानना लाया आङो थेवब्लाबो बे जेरै आंखौ खिनोबो लाङोमोन हासुनोबो लाङोमोन आरोथ' बियो फार्स्ट टाइमाव गारोमोनबो फार्स्ट टाइमावथ' आं थाबायनोनो हायामोन खिबो गारोमोन हासुदैबो गारोमोन बेथिंजाय गुमारियाबो नाथाय आबा मोखाङाव लाग्रा आंखौ केरखौनो खालामथारा मोखाङाव लाग्राखौसो बेसे अनोमोन आङो नाथाय बियो बिमानि अननायखौ बुजियासै सनसपितखौ सेयाबाबो बेनो आरो खि गार'नाय हासुदै गार'नाय खिनो लांनाय हासुनो लांनाय दुगैनो लांनाय बिखुङाव बानानै बेसो आंखौ लांलाय लाबोलाय खालामबाय थायो महर गैयाबाबो मानसिया अनोथ' बियो सैयासो आङो बेखौ नाथाय अनो जिखि जाया आं बे गावनो गाव गसंनो हाबाय खोनादोंना बिफा बिफा आंखौ गाबज्रिदों ना मायो नोङो बिमा बिफा नोंखौनो गाबज्रिदों आङो नोंखौनो आं हारसिंनो गसंनो हादों नंमारगौबोथ' हाबाय दे हाबाय हासिगोन बिमा नों हामसिगोन दे नों टेनसन खालामनांला नों हामसिगोन औ बिफा आं हामसिगोन ना गुरनो थांनो हासिगोन खामानि मावनो हासिगोन ओंखाम संनो हासिगोन ओइ बिफा आं दिनै जोबोद खुसि लाफाथि नोंथ' आंखौ मालाबाबो बिफा होनना गाबज्रिफेराखैमोन दिनै नोङो आंखौ बिफा होनना गाबज्रिदों दि ओरैनोबाथ' नों आंखौ गोबोरखि मोखां होननासो गाबज्रियोमोन आं दिनै जोबोद खुसि बिफा खुसियावनो नोंखौ बिफा होनना गाबज्रिफ्लांदों आङो नोंनि खुगानिफ्राय बिफा रावखौ खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदों आं बिमा जोबोद खुसि गुमारिमोना आं हारसिं गसंनो हाग्रा जाबाय एबारनिफ्राय हामसिगोन औ बिमा बेसेबा गोबावनि उनाव बोसोरसेयानो जासिगोन गुमारि मोना ना गुरनो थांदों गब्लियाबो थांदों बे थाङाबाबो जायो साला आथिङा खरि दे हागौ नालाय थांबाय आरो जेबो नङा लाफाथि आं दिनै जोबोद खुसि डाबल खुसि नोङो दिनै गसंनो हाबाय आरो फारसेथिंजाय नोङो आंखौ दिनै बिफा होनना गाबज्रिदों जोबोद खुसि आङो औ बिफा नोङो माबा आंनि थाखाय दै गिलास लाबोनो हागोन ना लाबोनि र' लाबोनि बिफा नोंखौदि बेसे रागा जोङोमोन आङो नोंखौ इसेबो सैनायानो थाङामोन थेवब्लाबो नोङो आंखौ बेसेदि अनो दिनै गाबनो ओंखारदों आं नोंदि बेसे अनो आंखौ बेसेदि जोथोन लाबोबाय नोङो आंखौ नोंखौ दिनैनिफ्राय बिफा होननानै गाबज्रिसिगोन आङो नङाबाथ' आगोल गोबोरखि मोखां होननासो गाबज्रियोमोन बिफा आंखौ हागौबा निमाहा नों बायदि सासे हौवाखौनो आं ओरैबायदि रायोमोन नों बायदि हौवा खाफाल गोनांफोरासो मोनगोन नंगौ नों महराव गैया नोंनि महरा नायनो इसेबो मोजां नङा बोरैबा दावखिस्लि मोखां बोरैबा गोबोरखि मोखां साइज थेवब्लाबो नोंनि गोसोआ जोबोद मोजां बिबारि जोंफोरनिया टेनसन गैला दे आङो दिनै आइ आफा गासैनोबो खिन्थाजोब्बाय आं नोंखौ जुलि लागोन होननानै नों खिन्थाजोब्बाय ओमफ्राय गनायदों आरो बिसोरलाय एसेबां सहसाव अबाव मानिना लानो बिबारि नाथाय दा एसेबाबो मानिना लाबाय आरो बिसोरो मानिना लायामोन आं बुंबायना आं जुदि बिबारिखौ जुलि खालामनो मोनाबा आं थैगोन आं सुसाइड खालामगोन गावनि जिउखौनो फोजोबना लागोन होनना बुंबायना बिनिखायनो बिसोरो माने गनायबाय आरो एसे मा फोजोंसार नोङो बेफोरबायदि बुंदों आरो नोंसा आइया बेसेबा दुखु मोनदों खोमा मानो मोना जानो खम दुखु मोनदों आइया गाबदों नाथाय माथो खालामबावनो बिबारि आङोथ' नोंनि अनगा रावखौबो नाङाना बै देमलायना मा सासे नायदोंमोनलै आंनि थाखाय सिख्ला बेखौनो लाबना होफैनो नागिरबाय थायो आंनो नाथाय आंनो नाङा
आं बुंखादों आइ आफामोननि सिगाङाव नोंसोर जुदि न'आव फैनो होआबा आंहा रुम भारायाव दोनगोन होननानै बुंखादों आङो बिबारि बारा गोबाव नेबाय थालादि जोंबो थाबैनो जुलिखौ जानोसै गाबोन नङाबा समफोरनो जानोसै गाबोन हानाय नङा गाबोनो हाबानि थारिख गैया समफोरसो दङ थेवब्लाबो एसे बोरैबा मोनदों आङो नोंसाइमोननि थाखाय खम दुखु मोनदोंना जेबो नङालै नों आइखौ मानो सानबाय दङ बिसोरबो सानसे नङा सानसे गनायना लागोन आरो नोंथ' मानसिया मोजां ना गुबुनफोरनि बायदि नङा आं मिथिगौ सानसे नङा सानसेबाबो नोंखौ मोजां मोनगोन बिसोरबो नोंखौ अनग्रा जागोन नोंखौ बिहामजो महरै गनायना लागोन नों नायबाय थानाय गनायना लाबाथ' मोजाङानो देनाय थेवब्लाबो एसे बोरैबा मोनदों आरोना बिसोरो गनायना लाबाथाय मोजां मोनगौमोन आरो मानो गनायना लानो देनाय बिसोरबो आं जाबाय सासे हाबा जाखोन्दा फिसा गोनांखा हौवा गोनांखा बिबारि नोंबो बेखौनो बुंबाय था हाबा जाखोन्दा फिसा गोनांखा बुरैखा बेफोरबायदि बुंबाय थानाङा मोनथिगौना आं बेफोरखौ जेबो साना माने गुबुनखौथ' लुगैया देनाय आं नोंखौ माने जेबो मोना आरोना आरो नोंनि आलाय सिलायखौ नुनानैसो आंबो माने बांसिन बोरैबा मोनदों आरो ओरैनोबाबो नोंखौ दानिया आङो मोजां मोनफिनग्रा जाबाय औ बिबारि नोंखौ जोबोद मोजां मोनो आङो दे बिदिबा होमबा जोंफोरो समफोरनो हाबा जासिगोन आरोना जोंफोर सानैया बिसि फिसाय जासिगोन औ बिबारि बेसेदि खुसि मोनगोन आङो जोंफोर बेसेबा बोसोरनि उनाव मोनलायसिगोन सानसे समाव आंनि गोरोन्थिनि थाखायनो मोनलायासै नाथाय इसोरा जोंफोरखौ मोनलायसिगोन आरोना आंनि खाफालाव नोंनो लिरनाय दङ गुबुन रावबो गैया बिनिखायनो नोंखौ थाङै थुङै नोंखौनो मोनफिनबाय आङो औ बिथिंजाय मिनि सोरां फाग्ला जागासिनो जाथों बे सैमाया साला थैथों फाग्ला जानानै गिदिंथों बियो हाथायखला मानसियानो क्रेक गोनांसो औ सगाव थांनिराव मायबाफोर लाबोनांगौबा माबा आलुआ जोब्बाय माने दरनै दङ लाबोबावनाय एसे आलु ओमफ्राय मा ओमफ्राय बानलु एसे लाबोबानो जाबाय बानलु गोथां दे थांनि र' होमबा आङो अनसुलिया दासो ओंखाम जाबाय दङ ना औ दासो ओंखाम जादों बियो ओंखामखौनो जानो नागिरा दे जाथों दे थांसै र' होमबा आं दे थां बिग्राय नुदोंना गाबोननि उनावनो आङो फोजोंसानिसो बिसि जासिगोन सैथो बाथ्रा बुंनो थाङोबा आं हाबा जानो गोसो गैयामोन नाथाय उपाय गैयिनि थाखायसो बिग्राय मानोबा नोंखौनो गोसोखांबाय थायो आं रावजोंबो जुलि जानो गोसो गैया फोजोंसारजोंबो गोसो गैया मिथिगौना नोङो नोंखौनो दाबो मोननो लुबैयो आङो नों गाज्रिबाबो नों हाजार आंखौ नागारनानै गुबुनजों हाबा जायोबाबो मानोबा नोंखौसो गोसोखांफ्लांबाय थायो दाबो जुदि नोङो गिदिंना फैफिननायबा आंजों आं नोंखौ गनायना लागौमोन नाथाय नों फैया नोंथ' जोंफोरखौ सिनाय हायैसो जाफ्लानानै दङ आइयाबो थैलांबाय नों मिथिगौना बिग्राय आइया थैलांबाय खमसे खम आइ थैनायावथ' नों फैमोन खेबसे नों अबाव दंहैयो हेलौ मानो फन हरबाय थादों नोङो आइ दङ मानो जानला मोनला फन हरो आं हरगोन ना आइया मिथिबा आंखौ बुगोन बाथ्रा मिथिगौ ना दोन ओइ सना नों मानो रायज्लाय जाबाय दं आंजों नोंखौदि बेसे मिस खालामबाय थायो माबा नों फनखौनो हरला माथो ओइ नों मानो बुजिया आरो आंना मबाइलानो गैया आइनिसो दा दसे थाना आइया लासिगोन नों मबाइलखौ मिथिगौ ना दोन माला रायज्लायनो मोनबावगोन मोजाङै अहा सासे माथो रायज्लायनो मोनला है माबा दोन होनदोंना बिथराय बिदिसो दानिनिफ्रायनो गोसथोनाय क्लास 9 मोनाखै 14 बोसोरानो जायाखै 15 बोसोरानो जायाखै बिहासो गोसथोनाय सिरि आंनि मबाइलजों बेफोरबायदि रायज्लायखुमाबाय थायो नोङो पाप्पि नोंखौ सोलायदोंबा पाप्पि नों फाबनांगोन नोंखौ मोजाङै फरायनो होदों फरायनायफोराव गोसो हो मिथिगौ ना आलथु नङा दानिफ्रायनो आराम मोननाय गोसथोनाय बेफोर गैया दे जेबो दिनैनिफ्राय आंनि मबाइलखौ लानाय नोङो गथ' मालाय नुवाखै किसमिसा आब'आ दाबो गथ' बायसियानो ओंखाम ओंख्रि गेलेयो दाबो नों आरो सिरि गोसथोखौ मा गासिनो बे गोसोम बुन्दिया रावजोंबो गोसथो जाया नालाय बेनिखायनो रावखौबो गोसथो आरो बियो नङाबालाय सेंग्राफोरा बेखौ गोसथोबालाय बेबो गोसथोगौमोन सोब बाहागोन मिथिबाय नोंनि बायसि नङा बियो मालाय गियानिथार मालाय दाबो गथ' गोरलै बायसि नोंखौ नोंसा बाबानो खिन्थाना होगोन नोंफ्रायलाय नोंखौलाय मा खालामगोन बारा बुखिबाय थानाङा आजिखालिनि जुगाव बयबो गोसथोखायो मिथिबाय आंनिख्रुइ उन्दै गथ'फोरनियानो दोङो क्लास 6, 7 फोरनियानो आंलाय मा क्लास 8 मोनबावबायसो गोसथोलायनायालाय मा आजिखालिनि जुगाव थाखायो बयनाबो नुदोंना माबायसि नोंखौ देनाय आंनि मबाइलखौ बोरै लाबावो नों नायबाय थानाय मबाइलखौ लाबानो बुख्रुबना होखागोन आं मबाइलखौ बुख्रुबा नोंनिसो लस जागोन नोंनिसो मबाइल आंनिथ' नङाना थेवब्लाबो मालाबा जुदि नोंखौ बेफोरबायदि खोनाबावना नों नायबाय था गथ'
होननानै मिथिगौ ना फरायनो होदों फरायनायफोराव गोसो हो थोद बाल बखिबाय थानाङा बारा नायाखै मानो ओरैबायदि रांखिनि दानिफ्रायनो इसेबो गियालै बिमाखौनो सिन्थासो जायोहाय आङो बिनि थाखायनो दानिफ्रायनो बेफोरबायदिबा देरनालाय मा जाबावगोनहाय मालाय आयं किसमिस मोना दाबो गथ' गोरलैबायसि ओंखाम ओंख्रि गेलेनाय माबानाय जोंहाना नै एकदम फाल्तु जाथारबाय बेथो बिफायाबो जेबो बुङाना सासेल'खाय बिराद खर' गिदिर आरो एबार खोनाबावथोंबो बेखौ खोमा सोमा बुसिगोन नों हाथाय साथाय बारग'गोन आं बार गथ' बे लाइमोना रागा जोंबा ओरैबायदि रागा जोङो मालाबा नों बिगुर बिसिजागोन आंजों भगबान मा जाबावनो टेनसनसो जासोबाय आङो होला मबाइलखौ 1 मिनिटबो होला आं बेनो माखौ मिनिदों नोङो आंनो खिन्थु दख'नाखौ नांथारगौ दे बायना होथारनांगोन दाखालि नोङो बायना होनायखौ मोजां नुवासै आङो कालारखौ मोजां नुवासै जागोन दे सना जागोन आंनि बिबार सना आं बायना होगोन मा कालारनि दख'ना नांगौ नोंनो बुं सना आंनो ना गोरजा खालारनि दख'ना नांगौ बोथोराबो जा गरम आइसक्रिमसो जानो लुबैसोबाय आङो बिग्राय आइसक्रिम र' होमबालाय आं लायनि औ थां नोंनियाथ' बाइक दंखायो बाइकजों थां मोननै लाबोखा आं मोननै जाखागोन मा जानो लुबैदों थान्दानो गुसु सोना होनसै आं र' होमबा जानिमोन आं लाबोनि आंनि बिबारि सना थां होमबा आंनि बिग्राय सना लायदो दानिया इन्तेजार करती हूं मैं अके माय डार्लिं थां थाबैनो फै दे बिग्राय आं नेबाय थानो हाया ओरैबायदि गरम मोनदों आइसक्रिमखौ थाबैनो लाबो दे बिग्राय खोनादोंना खोनायाखै बिग्राय माथो जेबो माथो होला बिग्राय आंनि नामा बिग्रायसो आंनि नामा राजिब नङा बिग्रायसो गोसोआव फैबाय आंनिया आरो आंनि बिसिया बिबारिसो दाब्लिया नङा बिबारि आंखौ निमाहा हो दिनैसो हुस फैदों आंनिया दिनैसो गोसोआव फैदों आं थांगासिनो न'आव आयै गोसोआव फैबाय आं दिनैसो गासैखौबो आं न'आव थांसै आं दिनैनो थांगोन राजिब गाज्रि सिमांफोर नुलाबायदों ना मायो दाब्लि गोसोआव फैजोब्बाय आंनिया नोङो आंनि हिनजाव नङा आंनि हिनजाव बिबारियासो बेफोरखौ मा बुंदों नोङो राजिब नोंनि हिनजावा नोंनि बिसिया आंसो बिबारिया नङा राजिब नोङो आंखौ सोबादों औ सोबागोनानो आङो नोंनि आं हौवा नङा नंगौ नोंनो आंनि हौवाया नोंजों आंजों माथो जुलियानो जायाखैलै हा आरोथ' नोंहा सासे गथ' दङ बे गथ'आबो आंनि नङा नोंथ' थगायनासो आंखौ लाखिबाय दंमोन जेब्ला आङो एटिएमआव फैसा बख'नो थांदोंमोन अब्ला आंखौ दाखुफोरा आंनि फैसाखौ लुथिनानै बिसोरो आंखौ बुथारना गालांदोंमोन बुथारनानै आंखौ दैमायाव गारहरदोंमोन नाथाय आं थैयासै बेयावनो ओमफ्राय नों आरो नोंसा आफाया आंखौ दैमायाव मोनदोंमोन ओमफ्राय नोङो बुंना लादोंमोन दि नोङो आंनि हिनजाव आङो नोंनि हौवा नाथाय नङा आंनिया गोसोआव फैजोब्बाय नों थगायनाङा दाब्लि आंहा हिनजाव दंखायो आंहा सासे फिसाजो दंखायो आंनि फिसाजोनि नामा अनसुलि आरो आंनि हिनजावनि नामा बिबारि आंहा आइबो दङ फंबाय सासे दङ नाथाय नों आंजों एथ' गोबाव थाबाय आंथ' नोंनि हिनजाव बायदियानो जाबायना नोङो आंखौ नागारना थांनो मोना नों नागारना थांनो मोना आंखौ बे जिउआव नोंनि अनगा रावबो गैया आंहा आफायाबो थैबाय आइबो गैया फिसाला सासे दङ आंहा मा जागोन जोंफोरखौ सोर नायगोन नों बुजि राजिब नों थांनांला नोंनि हिनजावजों आरे नों बिदि बुंबानो जागोन नामा नों आंनि माबा हिनजाव नामा आं नोंजों थाबाय थानो मोनथियाव थादोंमोन आंहा जेबो गोसोआव गैयामोन नोंनियासो गोरोन्थि नों आंखौ गावनि हौवा होनना मानो बुंना लानाय नोंसो आंखौ थगायबाय दङमोन नाथाय आं दिनै हरखाबनो सिमाङाव नुनानै गोसोआव फैजोब्बाय ओरैनोबाबो आं सिमाङाव नुखाबाय थाखादोंमोन नाथाय दिनै बिबारिया सिमाङाव आंनि नामखौ लादों आरो आंबो बिनि नामखौ लादों दाब्लि थांसै आं बेनिफ्राय हगार नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला दिनैफ्राय नोङो लाजियासै नोंजोंथ' आं जुलियानो जायाखै थेवब्लाबो नों आंखौ हौवा खालामना लानो नोंहाथ' सासे फिसाला दङ बे फिसालाया सोरनि नोंनि गिबि हौवाया अबाव नोंनि फिसाया अबाव थैबाय बियो थैबाय दे मानिना लाबाय नोंनि हौवाया थैबाय नोंहा जुदि हाबा जानो गोसोबा हाबा जा नाथाय सासे मानसिखौ नोङो थगायनानै बेफोरबायदि हौवा होनना बुंना लानाङा ना दाब्लि नोङो गुबुन नायनानै हाबा जादों नाथाय आंजों नोंजों दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला ओरैनोबाबो गैखाया नोंजों जेबो सोमोन्दो बेफोरलाय मोनथियावसो
राजिब नों गैयाबा जोंहा मा जागोन अननानै जोंफोरखौ नागारना थांनाङा राजिब जोंखौ सोर नायगोन बुंबायानो माथो नोङो गुबुनजों हाबा जा हगार आंनि हिनजावा आइमोना बेसेदि दुखुआव दङ बिसोरथ' आंखौ गाज्रिसो सानबाय दङ बेसोराफोरा आंखौ नागिरनोबो फैदोंमोन आंसो जेबो गोसोआव गैयिनि बिसोरखौ उल्था रायना हरदोंमोन बिबारि आं थांगासिनो गासैखौबो फारि फारि गोसोआव फैजोब्बाय आंनिया आइ अनसुलि आयै मिनिसोरां थांसै आं दिनै न'आव दिनै नोंसोरखौ जोबोद गोसोखांदों ओरैबायदि दुखु मोनदों आङो थांसै आं आयै नोंसोरखौ नुसिगोन दिनै दाब्लि आङो नोंखौ खुलुमनानै बुंदों जोंनि संसाराव नोङो मालाबाबो हाबनांला दै नोङो गुबुनजों हाबा जाहैथां बाय गुड बाय थांसै आं नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला दिनैनिफ्राय